lwgwpwr bikin channel आङो दा दहाय गिर्जायाव थाङो होननाया देखायफिनबाय आरोखि गिर्जा ग'ना फैजोब्बाय आरोखि मोसौआथ' दायो गिर्जा गबाय ओमफ्राय जा मोजां जाखादों गिर्जायाबो लोगोफोर ओमफ्राय ने आलासि हिन्जावबो फैदों आलासि हौवाबो फैदों आलासि लोगो फैदों लोगोफोर दायो बिसोरखौहाय फिसा बिमा आरो आर'नाइ सोनानै होबाय बिदिना लोगोफोर आं गरमानो हाला ओंखायनो आङो लान्थि थादों लोगोफोर ओमफ्राय दायो आङो मिस्टि मोनजादों आन्थासे नायो खुरैखौ नै खुरैया नुबायना गाइसमोन like ada share kalam yang kerjaanku berhula megon dek sang hai kanai rung bang hai angin mohoralai jaro ru mekang